हाब मेलदां मोनहा माथो न' गोदान लुगासिनो दङ ओंखायनोसो दुगा जानानै खारबोदों बियो बहा थांखो बेलाय मेलदां साला मुखुख्रा बायदि गोजौआवसो दं माथो बेलाय ओइ मेलदां मेलदां बे गोजौआव मा मोनहैखो नोंलाय ओंखारबो ओंखारा माथो आङो बिदि सैसैयाव थैनोबो थांफिना आङो नोंसिनाव मोनथिखागौ आं नोंखौ आंखौ लांफैफिनगोन होननानै ओंखायनो गोजौआव गाखोना थाखादां हायोबा लांफै थाङा माथो आङो ओंखारबो दानो थुख्लायजागोन नों आंजों गोख्रै ओंखारबो थांलाय गाखोहैलाय आं गाखोआ माथो दा बाव गाखोनानै दानो थैनो गोसो गैया आङो आयै थाङा माथो ओंखारा माथो आं थांदो नोंहा गावबागाव न'आव हौवा गोदान लायदो आंहाबो बे न' हाखांबानो हिनजाव गोदान लाफिनसै बबे बिदि सैसै खालामजाबाय थानो थाया माथो आं नोंसिनाव आयै ओंखारमाराना नोङो नोंखौ र' दान्दा लायनानै थुख्लायफैखागोन आङो आंबो थांबायलै र' आं हारसिङै थायालै बिसोर लागावबा मा दंथाय ओइ आब' र' आयै फाग्लि सुनसिना थुख्लायफैमारगोनसो नामाब्रालाय माबा दान्दा लायदलाबायबाय